भारत भुटान सीमा जिं ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा सांग्रां जा। उदालगुरियाव फिन सासे आबादारिनि जिउ खहा। हरनि समाव आदार जानो फैनाय हाग्रानि मैदेरा बुथारना गालांदों सिन्टु उरां मुंनि सासे आबादारिखौ। खनले खनले बेबायदि जाथाय जानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय आसाम हाग्रा बिफाना राहा लागोना बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। भारत भुटान सीमा जिं ओनसोलाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय श्री लंका गामियाव थांनाय हरनि समाव जुब जुब अखा हानायनि खाबु लानानै कालिंदुवार रिजार्भ फरेस्ट हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे मैदेरा 43 बोसोर बैसोनि सिन्टु उरां मुंनि सासे आबादारिखौ आथिं थोंसे आरो आखाइ फारसे सिफायना बिखायाव गाना गालांनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।